खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव सिडली बियाब थामहिनबा सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गावनि आंगो बिमा आरो गावनि आंगो बिसिखौ लानानै गावनि भट सेन्टाराव थांनानै गावनि बेसेन गोसा भटखौ होबाय आरो बे गावनि बेसेन गोसा भट होनायनि गेजेरजोंनो बिथाङा बेरेखा दोलोनि सायाव बाथ्रा बुङो जेराव बेरेखा दोलोआ गावसोरखौ जेनगोनखौ मिथिखानानै बायजोआव केम्पिं खालामाखै थामहिनबा ओंखाराखैनानै अजद खालामदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे समाव फिन फोरमायबावोदि बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्राजों बे समाव बिथाङा खेंफोरथि होदों एबा अजद खालामदों बिपिएफ दोलोआ जेनगोनखौ मिथिखानानै फोसावदिङाव माखासे मानि दैदेनगिरिफोरा ओंखाराखै जिरायनानै थानो गोनां बाध्यता जादों होननानै अजद खालामदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो लोगोसे बिथाङा मख'बावोदि थांनाय बिसायख'थियावनो जयन्त बसुमतारी बिथाङा गोबां मानि भट लानानै गोबां मानि बांसिन भट मोननानै देरहासार जाखानाय आरो बे बारावथ' बेनिख्रुइ बांसिन भट मोननानै देरहागोना एबा एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा देरहागोना रोखा होननानै बाथ्रा फोरमायो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। भटखौथ' होनाय जाबाय जोंनि भट सेन्टाराव 945 दङ ओरैनो सरासनस्रायै गुबुन बोसोरावबो गुबुन भट होनाय बोथोरावबो जोंना देरहाखायो देग्लाय बांसिन मोनगोन बेखौ जों आसा दङ ओरैनो थांनाय बोसोरावबो जोंना ग्रिनखामोन आंहा फोथायनाय दं एबार सुपार ग्रिन जागोन एभार ग्रिन जागोन गतिके रायजो राजाफ्रा खोब सांग्राङै देग्लाय भट होनो लैहोर लैहोर फैदों साफ्रोमबो सिडली बियाबनि 30 नं सिडली बियाबनि भटार्स बिथांमोनखौ जोंनि पार्टिनि जानानै इउपिपिएल दोलोनि जानानै गुरैयै खावलायदों समा गोबां दङ बयबो ज' जाजाय फैनानै भट होफैनांगौ होननानै बसुमतारी बिथाङा गावखौ देरहागोन होननानै साफ्रोमबो बिजाथिया गावखौ देरहागोन होननानै मिथिखायो खिन्थु जेनगोनखौ नुखानानै बिथांमोना केम्पेइनाव ओंखारखायाखै दिनै सानसेनि हाबाफारि नोंथांनि ओरैनो गिदिंगोन बहाबा जेंनाफोर जादों नामा बेफोरखौ नायथिंनाय जागोन।